कमिटिनि मानसिया गारसिनबाय नारा हा जानला मोनला बुंफ्लांबाय थाबायलै हा जिनिसा बिदि आरोखि दा हिनजावाथ' लानाय जाबाय लानायालाय गथ'आबो हिनजाव लानायानो बावखाखै नालाय बनि जाजेनबाय बनि मोननायालाय मोनबाय आरोखि जिनिसा दासो बनि बुरजा माबानांगौलै मिथिया बड'लेण्डखौ मोनहां मोनाहां जालायलांबाय मानसि खमनि थाखायनो माबा अना बर' सना बर' माबा बिसिना संखिया खम बर'फोरना होनलायलांबाय बेखायनो हिनजावखौ बुरजा लानानै माबानानै आरिनानै फिसाफोरखौ जेव खांनो लुबैखायो बिदि आरोखि जिनिसा बिदि दा ओंखायनो गाज्रि मोनबाय होनदां मानसिफ्रा माथो मानसिया थिग नङा नंबाय होनदां थारमाने जोंना थांनानै थानो हागोन ना हाला बर' जाथिया सिन्था जाबाय बयबो मानसिया खम होनजाबाय थायो बिसोरलाय मा रायजो मोननांगौ माबानांगौ बायदिसिना होननो बेखायनो जा जायो आंबो हिनजावखौ एसे बुरजा लानानै फिसाफोरखौ बुरजा खांनोसै नामा नंबाय थाखायो आरोखि होख्लाय खानसै आरोखि आंना बिदि आरोखि दा रायजोफोर बेखौ आं दा लासै लासै खिथालांनोसै आरोखि दा बुदां बल'बा बेनो जाहैबाय आरोखि मा खालामनो लासै लासै आङो रोजाबलांनोसै आरोखि बैसागुनिखौनो खनग्रोनि सिगारेट सोबनायनि रायजादों बबे जौ लोंनायनि रायजादों आलासि रायजाबावो आलासि रायजाबावो सिगारेट सोबनायनि रायजादों बबे जौ लोंनायनि रायजादों आलासि आदा नुसनो आदा दं होनखाबाय आदा नुसनो मा जानांगौ माने बिदि खालामबाय थाय एदावलायदों मालाय एदावलायदों मालाय एदावलायदों आंलाय सोरथो एदावलायदों मोनबावनो आंलाय सोरथो एदावलायदों मोनबावनो मोजां सिख्लानो सिगारेट सोबनायनि रायजादों बबे जौ लोंनायनि रायजादों आंलाय सोरथो रायजाबावनो आंलाय सोरथो रायजाबावनो आंलाय
आं दान्दिसे जिरायनोसै